बे समाव फारि फारि बिबार बावनो थाखाय खावलायनो सानदोंमोन बर' थुनलाइ आफादनि बारग' रां दोनथुमगिरि मानगोनां श्री बाबाराम स्वर्गियारि बिथांखौ आं बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मनेस्वर दैमारि बिथांखौ आं बिबार बावनो थाखाय खावलायदों। जोंनि बुंथिगिरि प्रनिन बर', बारग' बर' वुमेन जास्टिस फरामनि गाहाय नेहाथारि मुस्रिमा लीलावती बसुमतारी बिथांखौ बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय। बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि हिटलार बर' बिथांखौ आं बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायदों। इउपिपिएलनि नेहाथारि जोंसार बरगयारि बिथांखौ बे समाव खावलायबाय। कालीचरण बसुमतारी प्रेसिडेंट MMES बिथांखौ आं बे समाव बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों। डॉक्टर सानखां बसुमतारी एसिस्टेंट प्रोफेसर सालबारि कलेज बिथांखौ खावलायबाय। बिजित बसुमतारी लेक्चारार सालबारि जूनियर कलेज। सिके प्राइमारी बर' साहित्य सभानि नेहाथारि बिजु बसुमतारी प्राइमारिनि दैदेनगिरिफोर दङबा मोनसेनि आं बिथांमोनखौ खावलायबाय। कामारदैसा हाई स्कुलनि गाहाय फोरोंगिरि बिथांखौ आं बे समाव खावलायदों। मगानि आगराय बानेश्वर बसुमतारीनि अनजालि फिसाजो बिथांखौबो आं बे समाव खावलायदों बिबार बावनो थाखाय। बि लाइमोन गयारि अर्गेनाइजिं सेक्रेटारि इउपिपिएल बिथांखौ आं बे समाव खावलायदों। गुबुन गुबुन आफादनि मानगोनां दैदेनगिरिफोरखौ आं बे समाव बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफोर दंफैयोब्ला बिथांखौ आं मुंखौबो बे समाव बिबार बावनो मिरुनि आरो जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ आं बे समाव खावलायबाय बिबार बावनो थाखाय। मुगानि आगराखौ आं बे समाव फारि फारि बिबार बावनो थाखाय खावलायबाय। बे समाव फारि बिबार बावनो थाखाय खावलायबाय। जोंनि बिबार बावनाय जे हाबाफारि बे हाबाफारिया जालांबाय थागोन लारि लारियैनो आरो बेनि गेजेरजों जोंनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो फोजोबथ'बाय होननानै आं बे समाव फोसावबाय। जोङो दसे बयबो जिरायगोन आरो बेयाव साहा लोंखांनायनि उनाव जोङो गख्लाबारियाव मुगानि आगदारि